खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझाराव आलादा कमतापुर रायजो आरो एसटि दाबिनानै सोमावसारदों। हादरगिरि आरो रायजो बेंगिरिनि थाखाय समनि सिमाखौ बोखारनानै संबिजिरखौ रैखाथि होनो जौसिन बिजिरसालिनि थांखि। जुबिन गार्गनि केस सा 6 दायनिगिरिफोरनि जुडिशियेल कास्टडिनि समखौ 3 डिसेम्बरसिम बारायदों। मानकासाराव बाउन्डारि वाल बायसिनना 2 जिउ खहा, 3 गोब्राब जखम। बिबुंथिनि गेजेरावनो मन्त्रि रन्जित दासआ आबाद बिबाननि अफिसारखौ हुमखि होदों। टारबाइन गाज्रि जाना आफां सुबनसिरि हाइड्र' इलेक्ट्रिक प्रजेक्टनि खामानिया बन्द'। हाइलाकान्दियाव सासे मावरिया गथ'साखौ जिनाहारि खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिस्थिबारखालि मोनाबिलियाव क'क्राझाराव आलादा कमतापुर रायजो आरो एसटि दाबिनानै सोमावसारदों। आख्रासु आरो कच राजबंसि हारिनि गुबुन गुबुन आफादफोरा राजबंसि हारिनि एसटि होनाय, आलादा कमतापुर रायजो सोरजिनाय आरो उदखारि आफाद KLOजों गोजोन गोरोबथा खालामनाय दाबिफोरखौ लानानै क'क्राझाराव हानजा सुरदों आरो सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। बे हानजा सुरनायखौ क'क्राझार हायार सेकेन्डारि आरो माल्टिपार्पज फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै क'क्राझार नोगोरनि जेडि रडजों 4 किल'मिटार हानजा सुरनानै ग्रीन फिल्डआव फोजोबहैदोंमोन आरो बेयावनो मोनसे मेल खुंनाय जायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोजा रोजा कच राजबंसि हारिनि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन आरो बिजेपि गो बेक, न' एसटि न' रेस्ट आरो बायदि बायदि स्ल'गान होदोंमोन। आख्रासुनि आफादगिरि दिपेन रयनि दैदेननायाव बे हानजा सुरनायखौ लादोंमोन। बबेखानि 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि सिगां कच राजबंसि हारिनो एसटि थामोनथा होआब्ला बिजेपिनि दोलोआ बेनि फिनजाथायजों मोगा-मोगि जानांगोन आरो कच राजबंसि ओनसोलाव हाबनायखौ होबथागोन होननानै हुमखि होदों। संबिजिरनि सिङाव बिलफोरखौ गनायथि होनायाव हादरगिरि आरो रायजो बेंगिरिफोरनि थांखिनि सायाव बिजिरसालिया जेबो रोखोमनि सम सिमा खानानै होनो हाया होननानै राय होदों जौसिन बिजिरसालिया। जौसिन बिजिरसालिनि राय होनाया हादरनि संबिजिरारि दाथायखौ रैखाथि होनाय आरो मिरु रायजोनि गेजेराव गोहोनि समानथिखौ लाखिनो थाखाय मोनसे गोनांथार आगान होननानै साननाय जायो। जौसिन बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि BR गफायनि दैदेननायाव बिजिरगिरिफोरनि मोनसे बेन्चआ संबिजिरनि 143 दफानि सिङाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दैथायहरनाय मोन 13 सोंथिनि सायाव फिन्नाय होनानै राय होदों। हादरगिरि मुर्मुआ सोंथि दैखांदोंमोन दि बिधान सभायाव पास जानाय बिलफोरखौ गनायथि होनो थाखाय रायजो बेंगिरि आरो हादरगिरिनि थाखाय मोनसे समनि सिमा थि खालामनो हागोन नामा। बेनि फिन्नाय होनानै जौसिन बिजिरसालिया रोखा खालामो दि भारत संबिजिरनि 200 दफानि सिङाव दैथायहरनाय बिलखौ रायजो बेंगिरिया गनायथि होनो थाखाय जेबो समनि सिमा होनाय जायाखै। मख'नो गोनांदि जुदि माबा मोनसे गोख्रों समनि सिमा जाबसिननाय जायो अब्ला बियो रायजो बेंगिरि आरो हादरगिरिनि संबिजिरारि गोहोखौ होबथानो हागौ, जाय भारतनि पार्लियामेन्टारि खान्थिनि गुदि दाथायखौ लोरबां खालामनो हागौ होननानै जौसिन बिजिरसालिया बुंदों। आसामबासिनि हार्टथ्रब जुबिन गार्गनि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो सा 7 दायनिगिरिफोरनि जुडिशियेल कास्टडिनि समखौ 3 डिसेम्बरसिम बारायदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि दायनिगिरि महरै हमजानाय सा 7 सुबुं फारियै श्यामाकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, सन्दीप गार्ग आरो जुबिन गार्गनि 2 PASअ'खौ आरोबाव 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों। जुडिशियेल कास्टडिनि समा बारग'लांनायनि उनाव बिस्थिबारखालि भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों दायनिगिरिफोरखौ बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादोंमोन, जेराव बिजिरसालिया बिसोरनि कास्टडिखौ 3 डिसेम्बरसिम फोलावो आरो हियारिं होनो थि खालामो। मख'नो गोनांदि आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानाया 2 दान जाबाय आरो दायनिगिरिफोरा जोबथेसालियाव दं। गुबुन फारसे जुबिन गार्गनि न्याय नागिरनानै रायजो नाङै सोमावसारनाया सोलिगासिनो। बेखौबो मख'नो नांगोनदि जुबिन गार्गनि जिउ गोमानायनि सायाव सा 9 सोद्रोमानि SITनि हानजाया नायबिजिरगासिनो दं। मानकासाराव हाजोआव वाल लुगासिनो थानायाव जाब्रबथाय। हाजोआव गोदानै लुगासिनो थानाय वाल बायसिननायाव 2 लेबारआ जिउ गोमानायजों लोगोसे 3 गोब्राब जखम जादों आरो जखम जानाय 3 लेबारफोरखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। मेघालयनि सोनाब गार' हाजोआव जादों बे जाब्रबथाया।
बे जाथायाव मानकासार जिल्लानि आसाम मेघालय सिमायारि ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। बबेखानि गासैबो लेबारफोरा मानकासार जिल्लानि होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला वाल बायसिननानै जिउ गोमानाय सानै लेबारखौ साहिजुल हक आरो जिनारुल इस्लाम होननानै सिनायथिनाय जादों आरो जखम जानाय लेबारफोरखौ जाकिरुल इस्लाम, मजिदुल शेख, महिदुर रहमान होननानै सिनायथिदों। बिसोर साथाम लेबारखौ गोब्राब हालोदाव तुरा हस्पिटालाव थिसनदों। खामानि मावनो थाखाय मानकासारनि लेबारफोरा मेघालयआव थांदोंमोन आरो दिनै बेबायदि जाथायाव मोगा-मोगि जायो। खामानि सोलिफुनाय समावनो हाजोनि बाउन्डारि वालआ बायसिनो, जेराव सानै लेबारा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन साथामा गोब्राब जखम जायो। बबेखानि जिउ गोमानाय लेबारफोरनि गोथै सह'खौ जेसिबिजों बुरखांनो गोनां जादों। बजालि जिल्लानि पाठशालायाव मन्त्रि रन्जित दासआ आबाद बिफाननि मावख'गिरिखौ हुमखि होदों। गावनि बिबुंथिनि गेजेरावनो रन्जित कुमार दासआ आबाद बिफाननि मावख'गिरिखौ हुमखि होदों। रन्जित दासआ आबादारिफोरनि गेजेराव आलुनि जोलै राननायनि उनाव बेसेबां आबाद दिहुनो बेनि सोमोन्दै गोरोन्थि फोरमायथि होदोंमोन। बिनि उनाव थासारिया बांसिन गुदुं जालांदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला बरपेटा जिल्ला आबाद मावख'गिरि मुनिन्द्र बसुमतारिया बे गोरोन्थि डाटाखौ मन्त्रि रन्जित दासनो होदोंमोन। मख'नो गोनांदि बजालियाव महकुमा आबाद मावख'गिरिनि मावख'नि सोलाय आबाद बिफाननि जिल्ला आबाद मावख'गिरिनि मावख'खौ फसंनाय जादों। मावख'नि बिल्डिंखौ मन्त्रि रन्जित कुमार दासआ बेखेवनानै होयो। सिगाङाव पाठशालायावनो दंमोन पाठशाला महकुमा आबाद मावख'गिरिनि मावख'आ। बेनि अनगायैबो भुमिधर दत्तनो मावथ'नाय जिल्ला आबाद मावख'गिरि महरै बिबान होनाय जायो। बे मेलाव रन्जित कुमार दासआ आबादारिफोरखौ जुखामनि आबादखौ बांहोनो खावलायदों। लोगोसे सोरखारा जुखामखौबो माइ बायदि बेसेनावनो बायगोन होनना खोथा होयो। आफां सुबुनसिरि हाइड्र पावार प्रजेक्टनि मोनसे गिदिर टारबाइनआ फेलें जाना मोब्लिब दिहुन्नायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बे जाथाया प्लान्टनि मावफुंनायाव फोथायजाथावथिनि सायाव गोदान जिंगा सिखांनाय सोमजिहोनायखौ नुनो मोन्दों। मिथिनो हानाय बादिब्ला बे जाथाया प्रजेक्टनि मोननै टारबाइनजों 500 मेगावाट मोब्लिब गोहो दिहुननो थांखि लानाय मोनसे आनजाद नायनाय समाव जादोंमोन। पावार हाउस टारबाइनआव थानाय मोनसे रटारआ गिदिंनायाव फेलें जादोंमोन, जाहोनाव गासैबो खामानिफोरा हरखाबै बन्द खालामनांदोंमोन। बेनि फिननायाव पलेन्डनिफ्राय रोंग'साफोरनि मोनसे हानजाखौ गाज्रि जानाय बाहागोखौ फाहामनो थाखाय लाबोना बानायहोनायाव टारबाइनआ जाफुंसारै खामानि मावफिनदोंमोन। बबेखानि बे गोदानथार जाथाया आफां सुबुनसिरि सुबिदायाव टेकनिकेल जाब्रबथायनि जारिमिनखौ दाजाबदेरो। फारसेथिं सामलायनायनि नेमखान्थि आरो मावथांखिनि मोनसे हेंथा गैयै मोब्लिब जगायनो हानाय गोहोनि सायाव सोंथि सिखांदों। रोंग'साफोरा बेफोरबायदि आगजु फेलें जानायनि जाहोनाव जानो हाथाव खैफोद आरो बेले-बेजेनि बागै नोजोर होदों। बेफोरबायदि जाब्रबथायफोरा जाफिननायाव मावफुंनाय गोहो आरो ओनसोलारि मोब्लिब दिहुनथाय मोन्नैखौबो रैखाथि होनो थाखाय दै मोब्लिब मावथांखियाव फोसाबनाय रैखाथि राहा, गोख्रों नोजोर आरो होबथानाय सामलायनायनि गोनांथिखौ फोरमायो। हाइलाकान्दि जिल्लानि लाला पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय गंसे गामिनि 16 बोसोरनि सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथायनि गुबै दायनिगिरि लम्पटखौ प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्सेस एक्टनि सिङाव हमनाय जाबाय। दायनिगिरिनि बेरेखायै पुलिसआ लाला पुलिस थानायाव केस नं 121/2020 महरै रेजिस्टार खालामना गोख्रों नायबिजिरनायखौ जागायबाय। मावख'आरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो हिनजावसाया बिमा-बिफा गैयालासे जिउ खुंगासिनो दंमोन। गामिनि सुबुंफोरा बे जाथायखौ मिन्थिनो मोननायनि उनावनो हिनजावसानि हालोदनि सायाव जिंगासिना पुलिसनो खौरांखौ हरदोंमोन होननानै अजद होदों। एफआइआरनि सायाव बिथा खालामनानै 60 बोसोर जानाय सासे सुबुंखौ पुलिसआ सोंथि खालामनो थाखाय खायो। जाथायजों लोब्बा लाखिना नायबिजिरगिरिफोरा बुंदों दि हिनजावसानि बेकग्राउन्ड आरो दानि थासारिखौ नोजोर होनानै बे जाथायखौ जोबोद सांग्रांथिजों सामलायनांगासिनो दं। बे समाव गथ'सा अनसाइ बिफानगिरिफोरखौ मिथिहोनाय जाबाय आरो उन्दै गथ'साखौ देहा जोथोन, बोसोन होनाय आरो रैखाथि होनायनि राहा खालामनाय जाबाय। बेराफारसेथिं दायनिगिरिखौ जायगानि बिजिरसालियाव लाबोखांनायनि उनाव बिजिरसालिया बिखौ साननैनि थाखाय पुलिसनि जिम्मायाव लाखिनो बिथोन होयो। बबेखानि बे जाथाया ओनसोलाव गोबां जिंगा सिखांहोदों आरो गावसोरनि गेजेराव बिमा-बिफानि हेफाजाब गैजायै गुबुन सासे उन्दै गथ'सायाबो बेबायदि थासारिजों मोगा-मोगि जानांनो हागौनि सोंथि सिखांदों। लोगोसे गथ'सानि रैखाथिखौ नोजोर होना थाबैनो गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय पुलिसआ थागिरिफोरखौ खोथा होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।